Hello guys, नै दिनै बयखौबो बिश्वकर्मानि नामै बयखौबो खुलुमनाय आरो हामलायनाय जासिहरबाय। दिनै आं बिश्वकर्मानि माखासे खोन्था नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो। बिदिबाथ' आंजों लोगोसे दिनै बिश्वकर्मानि जोङो रेडि जाथ'वाखै, दासो बानायबाय दङ। आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै ना, नोंथांमोना दिनै आंजों थांबाय थादो। भिडिअखौ जाहाथे बारालासिनो नायलांबाय था, अब्लासो नोंथांमोना बुजिगोन। दा स्टार्टिं जों मा खालामनो नागिरदों नै खोन्थालांसै आङो। गारिखौबो सुखांबाय आङो साफानो, ओमफ्राय नै ओरैजाय बाइकखौबो सुखांबाय। ओमफ्राय नै जोंना आनैयाबो दुगैखांबाय, ओमफ्राय जोंहा नै फुजानि खालामगासिनो दङ दासो बर्थमान। आंबो जास्ट दासो बेफोरखौ मावनानै दुगैबाय, ओमफ्राय दा आं बिसोरनो मावनो होबाय। नै बेखौ बानायगासिनो जोंना सासेया। ओरैजाय जायगायाबो गैयालै, नै न'खौ एसे सिफायदोंमोन नालाय। ओरैजाय नै जोंना बाथौआ। एबार आं खोन्थानोसै नोंथांमोननो दिनै बिश्वकर्मानि नामै जों मा खालामनो नागिरदों। ओरैजाय दंबाय सानैया, खोन्थानोसै आङो। बिथांमोना डेन्जार मानसिफोरा, दाउ सावनायाव गोरोंथार। मा जाखो नोंसिना दाबो जायाखै नामा मोनजानाया? जागासिनो नै बे मा दाउ गोजा ना दाउलालै बियो? दाउला। बेलाय दाउला मासे दाउजो मासे ना? नै जोङो लकेलसो जागोन दिनै। ओरैजाय मानै जाबाय। दाहाय आरो खोन्थाबावनोसै, दा माने स्टार्टिं आं भिडिअखौ लाबाय आरो। ओमफ्राय ओरैजाय ओंखाम संदों नै जोंना। ओंखाम संग्राखौ माबायदि बानायना दोन्दों नुदों ना? ओरैनो खाथाबलाबायनानैसो, उफाय गैया मा खालामनो। उन्दैयावलाय ओंखाम एकदम अबस्था गैया, न'फोरखौ बानायनानै सिफायलाजोबनानै दासो नै बिदियाव संबाय ओंखामखौ। बिदि दुमथेलायना थाबाय आरो। बिदिब्लाथ' दाहाय आं खोन्थाबावनोसै, दासो स्टार्टिं जाबाय नालाय। एबार आं खामानि मावनायखौ खोन्थानोसै, गारिखौ आं साजायनोसै। ओरैजाय दोनदों नै गारिखौ। बिबार मालायाव थाखो जोंना नै बिबार मालाया? बिबारा बोरै बिबार मालाया? बेसे गोबाव नांबावगोन रायखां नोंना? बेसेबां? आधा घन्टा? नै आदैनालाय बेसे गोबाव नांबावगोन? एसे गोबाव ना? आदसा मानसिफोरा खोन्थानां नै जोंना। ओइ साफा खालामखाबाय माथो? साफा खालामखाबाय। नै बेखौबो दा बिबार गारनांगौ, बिबार गारनोसै। दे बिदिब्ला दाहाय आं एसे देलायहोनानै एसे खोन्थाबावनोसै नोंथांमोननो। आंजों लोगोसे दिनै सानसे थाफाबाय थादों नोंथांमोना। गोदाबाय बिथांमोना नै। एबार जोंहा देलायहोनोसैलाय गारिखौ। जाजोब्बायानो नै, दहाय बे जायाखैमोन एबार जाबाय। फै सोर खनसेलै गारिखौबो दहाय देलायखोमोन ना स्कुटि। बोरो आंनि माबाया खाग्राया बोरो दिरुङा माबाया खुन्दुङा? थां लाना फै, लाना फै। आं बेखौ खाखांबाय। नों दहाय अबाव दोननायमोन? नागिरना लाबोदोब्रा, नागिरना लाबो। ओइ खर' थु बिलाइ बिजौनि ओरै साहा थु बेयाव नैयाव थु आगै थुनै इयाव थुग्रोजोबदि थुदो इखौ गंसे बुखुफिनलाय बेखौ माने नयथा ग्रोब जासिगोन। ओमफ्राय गेजेराव हर दैखौ बेखौलाय इयाव ग्रोब होनांला, इयाव होनांगौ, इयाव जय बिश्वकर्मा बाबानि जय होनांगौरा नोङो, जय होनांगौ। मानसिफोरखौ केमेरामेनाबो माथो खाथाखालि केमेरामेनाबो ना एवनाय माबाखौ देखाय। सिमोनाव थांनाया नोंसोर भिडिअ लादों, भिडिअ नोंसोर ना एवनायालै सिमोनाव दाखालि। मा संखो आयंलाय? दालि निरामिस, नै फानलु दाउ भाजा, सामब्राम मस्ला देदों। खला बुरिया माथो होनो बाजायाव होनो
सामब्राम एसे बुरजा हो बै दालियावबो सिनो Ini dali. Oमफ्राय इयो बे भाजा माबा बेदर थालिर फस्ला आलु मटर ओमफ्राय आयो बेदर संबाय थादों होमबा ना नोंसोरो नोंसोरलाय इयाव मा खालामदों ए आंना मेवालिना मैगं खानासो जाबाय ओं बेखौ होलायना गनायनि नामै दिनै जोङो फुजा होबाय नै लोगोफोर जै बिश्वकर्मा बाबानि चलो बिश्वकर्मा बाबा नै दिनै फुंबिलि समबार बारायाव नोंनि हादाबहाखौ लिरस्रांनानै फोसाबनानै रंगिना संगिना थालिर गायनानै लाइजौ लाइ बनानै सनानि लाइजौ लाइ सायाव गय जरा फाथै जरा होनानै थालिर होनानै आलारि बाथि सावनानै नोंनिनो सोरजिनाय बिबार बिलाइ फिथाइ होनानै धुप धुना साल धुना सावफुंनानै नै बाबा बिश्वकर्मा नोंनि नै दिनै जोनोम साननि मुङै मान बावथाय बावदों बे मान बावथाय बावनायखौ बिश्वकर्मा बाबा नों सोरगोआव दङबा सोरगोनिफ्राय फैनानै आजावना लाफै फाथालाव दंबा फाथालनिफ्राय फैनानै आजावना लाफै दहाय बाबा बिश्वकर्मा बाबा नोंनो मान बावथाय बावनाय समाव माबा गेना गोरोन्थि होनो गोनांफोर दंबायबायोबा नों बाबा बिश्वकर्माया निमाहा खेमा होनानै बिसिनि बावनाय थिनायखौ गोसो गोरबोजों नों आजावना लाफै इसोर बाबा बिश्वकर्मा बाबा होआखै थियाखै होननानै बिसिनि देहा सोलेराव बायदिसिना सेबलाय रोंनाय खालामनो मोननाय नङा इसोर बिश्वकर्मा बाबा नै दिनै समबार फुंबिलि गोजोन फुङाव नोंनो मान बावथाय बावनायखौ गोसो गोरबोजों आजावना लाफै दहाय बाबा बिश्वकर्मा माखासे नोंनिनो सोरजिनाय हाथियारफोरखौ जों मनसमाया सलायो बा बिसिनि न'खरनि सुबुंफोरा सलायगोन सिखा रुवाफोर दैगोन बेफ्राव नों बाबा बिश्वकर्माया आखाइनि फाव आथिंनि फाव खालामनानै दानख्लाब सुख्लाब खालामनानै होनो मोननाय नङा इसोर बाबा बिश्वकर्मा आरो गथ' गथायफोरा बबेबा अफिस टाउन सहराव थांगोन गारि मथर गाखोलांगोन बे गारि मथर गाखोलांनाय समावबो खैफोद आफोद खालामना होनो मोननाय नङा इसोर दाङरिया बाबा गारि मथरफोरखौबो खैफोद आफोद खालामनानै बबेबा लामा दबथायाव गाज्रि खालामब्रबनाय बबेबा माबा मोनसे जाब्रबनाय खालामना होनो मोननाय नङा इसोर बाबा बिश्वकर्मा अराय सम बिसिनि सोलेरखौ मोजाङै सोलायनानै लाखिनो हानाय गोहो बोलोखौ हरनांगोन इसोर बिश्वकर्मा नों जेरावखि थाया मानो गथ' गथाय बिमा बिफा गासैखौबो बिसिनि न'खरनि सुबुंफोरखौ नों नाहरनांगोन होआखै थियाखै बावाखै होननानै बिसिनि न'खरनि सुबुंफोरखौ बायदिसिना खैफोद आफोदाव दा खोलैथों इसोर बिश्वकर्मा बाबा नै दिनै आंखौ रायफोदनो लेंनायलाय बाबा बिश्वकर्मा नै दिनै आं थथ' थाथाबाबो फंनैसो बुंना होबाय बे फंनैसो थथ' थाथा बुंनायाव माबा मोनसे गेना गोरोन्थि जाफ्लांबायदोंबा नों बाबा बिश्वकर्माया आंखौबो खेमा देमा होनानै नायहरनांगोन इसोर बाबा बिश्वकर्मा नै दिनै नोंनो जा होनो गोनां मुवा बेसादफोरखौ नोंनो होनानै नोंखौ मान बावदों बे मान बावनाय नोंनो जा मान बावथाय बावदों नों बेखौनो आजावनानै बिसिनि बावनाय थिनायखौ गोसो गोरबोजों आजावना लाफैदोलै दहाय बाबा बिश्वकर्मा जै जाथों बाबा बिश्वकर्मा जय बाबा बिश्वकर्मानि जय जय बाबा बिश्वकर्मानि जय जय बाबा बिश्वकर्मानि जय दै ना बिश्वकर्मा बाबा की जय ओमफ्राय दायो मा खालामबावनो आरो बे सालोगोफोरबायदि दिनैनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा कमेन्ट बक्सआव लिरना हरदो आरो लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों बिश्वकर्मानि गासैखौबो